बरायबाय लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैनि आंनि हारिमु इउट्युब चेनेलनि गोदान रादाबाव गोबां गोनो गोथो आरो गोबां सोंलुनि मोगा-मोगि BTC बिसायख'थिखौ लानानै आबुङैनो जोबथा फिथाइया सौफैयाखैमोन। नाथाय नै दा बावैसो हाइ कर्टनि बिथोन बायदियै फ्लर टेस्ट जादोंमोन। बे फ्लर टेस्टआव गमामायैनो BTCआव UPPL दोलोआ सरकार दानो हानायनि जोबथा खाबुखौ मोनबाय आरो दिनैनिफ्राय BTCआव आरो जेबो गोनो गोथो गैलिया। UPPL, BJP आरो GSP जुथायै BTCआव प्रमद बर'नि दैदेननायाव सरकार दासिगोन बेयो रोखा जाबाय आरो हाइ कर्टआ क्लियार खालामनानै होबाय दि मानगोनां BTCनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि आरो BPF दोलोआ माखासे सान सिगां हाइ कर्टआव केस होनायलाय बै केसखौ सनमान होनानै गुवाहाटी हाइ कर्टआ आयेननि गेजेरजों सरकार दानाय प्रमद बर'खौ आबुं फोरमान हिसाबै दिन्थिनो थाखाय फ्लर टेस्ट खालामदोंमोन आरो फ्लर टेस्टनि दिनै खामानिया जादोंमोन। बे हिसाबै UPPL दोलोआ दिनै 24 मासि दिन्थिनो हानानै सानखोबां MCLAनि भट लानानै बिथांमोननि सरकार दानाया रोखा होननानै दिनै हाइ कर्टआ फोसावना होबाय आरो बेनिफ्राय आरो गुबुन गोनो गोथो जेबो गैलिया। BTCआव UPPL, BJP आरो GSPनि खुंथायानो सोलिसिगोन। बे हिसाबै बिथांमोना दिनैनिफ्राय उदाङै BTCआव रायजो राजानि जौगानायनि जि गासै खामानिखौ बिथांमोना मावनो हासिगोन बेखौ आरो रोखा खालामनानै होबाय हाइ कर्टआ। दानिया लोगोफोर नोंथांमोना गोनो गोथो जानांगौनि गोनांथि गैला, आं बे रादाबनि गेजेरजों फोरमायहरबाय। अन्नानै जायफोर आंनि चेनेलाव गोदानै हाबफैदों बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों लोगोफोर, उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन। बाय बाय।